दानि दा प्रेजेन्टआव सोलिनाय आरो गोदोनिजों दानिजों मिलायलायला सारमोनांगानाव खनसे माथो खालामो नङा होमबा बे मोनसे खन्थाइसो माने बै मैनि पियारथिया जुग आरो दानि जुग एसे डिफारेन्स जाबाय माने बै समाव गोबां बेयाव मैनि पियारथिया जुगाव गोसोलायनानै हाबा जानायबो गोबां थानो हागौ बेयाव माने बै समाव आखाइ बायलायनाय जायोमोन सिकेट दाननाया बे समाव माने गोजा बोरैबा बारसे बिबार हरफ्लांनो हाब्लानो माने गोसोलायनाया जायोमोन आरो बै समाव लाइजाम जुगमोन नालाय दाथ' लाइजाम थैबाय ग्रिटिंसबो थैबाय गैला थैलांगासिनो दङ आरो दा माने फेसबुक आरो वाट्सएप फैदों खिन्थु दा प्रेजेन्टआव बिदिजों जाला बारसेजों जाला दा नैबे जौस्राङाव दोननाय बे फुल थाब्रा थाब्राजोंसो जायो आरो दानि गोसोफ्रा गोरोबो आरो थुब्रासे बिबारनि हायना महरजों जासि हरबायनो लोगोसे आर'नाइ
मोननायनि गोदै बिदै गोसोथोनायनि सुदेम रादाब मोजां मोननायनि गोदै बिदै गोसोथोनायनि सुदेम रादाब थुब्रासे बिबारनि हायना महरजों जासिहरबाय लोगोसे आर'नाइ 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 Thank you. आङो दा नांगौ